गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गावनि जिउखौ बोलि होनांगौ जाबाय। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सानै बर' लाइमोनफोरा नखरनि आंखालखौ रां रुफानि आंखालखौ सुफुंनो थांदोंमोन गुबुन रायजोआव बा केरालायाव। नाथाय केरालायाव थांनानै खामानि मावहैनायनि उनाव दुथांफोरजों बुथारजाबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां। थैनाय सानै सुबुङा धेमाजि डिस्ट्रिक्टनि नामा जाहैबाय सासेनिया महन्त स्वर्गियारि आरो सासेनिया जाहैबाय दीपांकर बसुमतारी। नखरनि मानसिफ्रा गोबां गाबदों, गोबां दुखुनांथाव। दा बिदिनो जोंनि बे बर' लाइमोनफोरा गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै बुथार जागासिनो दङ। मानोना जोंनि बे रायजोआव खामानिनि आंखाल, खामानि दं नाथाय सेलाय बेलाय, बेहाबो जास्लाबा बेहाबो जास्लाबा। नाथाय गुबुन रायजोफोराव गोबां इन्डास्ट्रि दं, फेक्टरिफोर दङ। दा जोंनि बे आसामाव एसेबांखि खामानि गैया बा एसेबांखि फेक्टरिफोर गैया, इन्डास्ट्रिफोर गैया। दा बेनिखायनो बेहाय जोंनि गोबां बर' लाइमोनफोरा खामानि मावनांगौ जायो। दीपांकर बसुमतारीया जि मास मोनबासो जाहैबाय। जानायनि गेजेराव बिथांमोना दंहैयोमोन केराला एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट, पस्ट अफिस गोलैयो महाटिपुरा। एसे थागिबि जायगाया जाहैबाय आदमपुरा कम्पानिपुरि। बेयाव सासे मालिकनि खामानियाव दंहैयोमोन बिसोरो समिल होनो टिम्बार होनना बुजायो। बे समिलाव खामानि मावगासिनो दंमोन बिसोरो। मावनायनि गेजेराव बिसोरो लोगोसे फ्राय दंमोन, सासेल' नङा, महन्त स्वर्गियारि आरो लोगोसे दीपांकर बसुमतारी आरो लोगोसे उरिस्सानि गपाल मल्लिक आरो नगावनि सन्तोष रय। बिथांमोना बिदि लोगो जानायनि गेजेरजोंनो दाख्लै मैया थांनाय सनिबारनि समाव फ्राय बिगुमाया जेब्लानोखि बिल सिल होखांजोबलाङो, बिल सिल होखांनायनि गेजेराव बिथांमोना ज' लोगो नांनानै गपाल मल्लिका होनदोंनो आं न'आव थांनोसै, नोंथांमोनखौ आं माबा मोनसे खालायना गालांनोसै होननानै बिदि होननायनि गेजेरजोंनो बिथाङा महन्त स्वर्गियारिखौ रां होनानै लाल बथलसो लाना फै होननानै बिथांखौ थिनहरदों महाटिपुरा बास स्टेन्डआव। बेयाव दंमोन, जों बास स्टेन्ड खाथियाव दं जोंहा बियार बार मोनसे दं। बेयाव सब बुस्थुखौनो मोनो, निसा जातीय बुस्थुखौ। बिनि उनाव सन्तोष रयआ जेब्लानोखि इयो आं बेदरखौ लाना फैनि, नोंथाङा लालखौ लाना फैदो, आं एवबाय थानि, ज' जों गासैबो लोंलायसिगोन। लोंखांनायनि उनाव गपाला गाबोन थाङोबालाय जों बिदाय होलायनोसै होननानै बिसोर ज' रायज्लायदोंमोन। बिनि गेजेराव सन्तोष रयआ सनिबार मोनायाव बिसोरो 10:30सिम थादों। 10:30नि मादाव सन्तोष रयआ गावनि रुमाव हाबहैदोंमोन। गावनि रुमाव हाबनानै बिथां महन्त स्वर्गियारि आरो दीपांकर बसुमतारी आरो लोगोसे गपाल मल्लिक, बिसोर साथामा बे गावसिनि रुमावनो उन्दुना दंमोन। सनिबार खालि, सनिबारनि समाव जादों, सनिबार मोनाबिलियाव। बिनि उनाव बिसोरो ज' थानानै साथामबो उन्दुनोसै होननानै 10:30 समाव सन्तोष रयआ गावनि रुमाव थांनायनि सिङावनो बे साथामनि गेजेराव मा जाहोन जालायदों बेखौ सन्तोष रयआ मिन्थिया होननानै फोरमायदों। नाथाय आं सानोखि मा गावनो गाव लोगो जानायनि गेजेरजोंनो, नाथाय आं सानदों मा आंनि बिहेवाव गेलेदों मा सन्तोष रयआनो माबा मोनसे निसा जातीय बुस्थु होनानै बिथां सानैखौ गावसोर क्लेम खालायनानै बुथारदों नामा होननानै आं सानखुमादों। दानदों होननायबो बाथ्रा खोनादों। बिथांमोन सासेखौ गोदोना दानदों होनदों आरो सासेखौ बिखा जराव दानदों होननानै खोन्थाहरदों सन्तोष रयआनो। नाथाय दाहालागै जाय माने नोंथांमोना जायखौ सन्देह खालामदों बिथाङा गावनो बुंहरदों, सन्तोष रयआनो बुंहरदों। ओमफ्राय दा सन्तोष रयआ होनदों आरो दासिमहालागै गपाल मल्लिकखौ मोनाखै। ओमफ्राय कालिया होननाय सासेखौ पुलिसा लानानै, सन्तोष रयआ नगावनि, कालियाया उरिस्सा, कालियाया हमजाबाय, सन्तोष रयआबो हमजाबाय। ओमफ्राय गपाल मल्लिकआ दाहालागै हमजायाखै। बेनि थाखायनो दा गपाल मल्लिकखौ हमनो थाखाय कालिया, उरिस्सानि कालियाखौ केरालानि पुलिसा दिनै फुंनि 3टा बाजानि ट्रेनजों गपाल मल्लिकनि न'हालागै फैगासिनो दं। बे थांखिखौ खोन्थाहरदों आंनो सन्तोष रयआनो। दाबो बिथांखौ आंनो खोन्थानाय बायदिबा बिथाङा खोन्थाहरबावदों आरो आंखौ मा होननानै, आं डेट स्पट जानायाव जायगायाव आं दा फैगासिनो दं, आंखौ सिया लाना फैदों होननानै बेखिनिखौ आंनो खावलायहरदों।